नै दलङा बायख्लाबबाय आरो फैसा लायोनो ओइ बे न'आ ओइ इथिं साइकेल ओइ दलङाव जिद्रुगोन बायदि नांलायलायो गाखोबा लोगोफोर अखा हाबाय ओइ दलङाव थांनो अखा हासिगोन नै नों मा दखा खहाब जासिगोन दाना खनथाम जागोन जाङै नै टाइप फैबाय गोदोर दे मोजां दे मा हाखु दाखु मा जायो नांखाला नांथारनो मेगनाबो जि फास जाबाय हेलौ लोगोफोर दिनैबोनो थांलायनोसै जोङो जागा नागिरनो थांनि मायाव दलं मोनो नोंसोरो दलङाव थांनायदो आरो मायाव मिथिया थांगासिनो जों दा थानाया बिबाय थादोंनो हमना लानो होदो गासिनो नैबेयाव लुबारि स्कुल मोनहैसिगोन माने दलङाव बारबानो फैसा लायोनो ओमफ्राय जोंखौ बारा दिसन फैसा लागोन ना बायदो आरो दलङा बायदोना दोबैदो मिथिया ओमफ्राय दा इथिं बेरानि दलं दोङो नै खिना टार्निं नै बैयाव दैमा दोङो जों मोनफैबाय लोगोफोर फुरा हेलौ नै माबाया बेयाव फैसा लायो बिथिं लांखाय बिथिं नै इखिनिया गथाय बायख्लाबजोबदो आरो दलङाबो इयाव अबस्था गैया लाखिजागोन मोजां लामायाबो नै दलङा बायख्लाबबाय आरो फैसा लायोनो ओइ बे न'आ औ अखाखौ खोरोमदो नामालै मा बोथोरानो दोमैलुलु जाबाय अ इदि बायख्लाबखादो इखिनियावसोमोन न' लामाया होमबा दे देलायदो होमबा ओइ दंफां खिनियाव देलायसै नै इखिनिया ओरै पाक्का लामामोन बायख्लाबबाय आरो ए गोबावानो जाबाय गोदान बानायगोन ना बानाया ओमफ्राय इथिं माबाया दलङा औवानि दलङा दा देलायनोसै पाक्का रास्तायाव देलायनो हागोन इथिं थांलाय फैलाय गैखायाना इनि बन्द दंखायो अन्थाइनि ओं गावस्रालायदो ओइ इथिं साइकेलजों थांबा फैसा लाया जांखारिबासो दे देलायदो नोंबो लेक्सार मारिबाय थादो अखा हाबा ओमफ्राय मायावबा हाबसोनांगोन ओमफ्राय टेंगेर दांगार नङा होमबा दा दलं खाथियाव थांनांगोन इथिंबो बर' गामि दोङो ओमफ्राय इखिनि आरो हाखा गोजाखिनिया आथिङा सासो नै खासेया देलायबाय थादो बायला दलं ए खोरोमगासिनो गुंग्रुं गांग्रां दा दोखो हानांगौबा सिजाखागोन बैसागु बोथोरनि अखा सिजालायनायनो दिनै खान्दा ब्लाउस बोथोरा मा जाजोबखो खोमसि खोमलावनो देलायनायखौ मा होखारगोन ना मागोन जोंलाय मायाव हाबसिबावनो जागा नागिरखानि ओइयाव न' फिसा दोङो मायाव ओइ बेना मा मन्दिर इयो मानसिनिबो न' दंखायो ए औ आं नुयो मा न'खरसेल' न' इखिनियाव गारजेननिफ्राय नुहुरोना लोगोफोर आं मा फटा लाना फैदो दिनै फट'खौ नागिरना मोनैनि एबा काजोलखौनो ओरै बोब्रैलाबायना फैबाय कलमसि बायदि हगारबाय आं बोथोरा मा जागोन तिनथा बाय मान सान्दुं थायोमोन दिनै नै बोथोरानो दोमैलुलु ओइलाय बिबारा समायफ्लेबाय ओमफ्राय लांगि खना सना गैया गानगोन आरो मा दोङो आरो नोंसिनिया फटा एबार अखम ओंख्रि खावख्लाब ओइ दलङाव जिद्रुगोन बायदि नांलायलायो गाखोबा गोजौनिफ्राय जिद्रु मारगोन ना माबा द्रुनो दुगैनो फैबा फायोनो इमान गथ'फ्रा गायनायखौनो दिनैबो लाबनो बावगारलायबाय मोनसे खानसेयाव फुरा फाउन्डेसन लाबाखै माबा गैया थेवबो होनलाय नङा इथिं नाय मिनिनो जेनेबा मबाइल नाय गुवाराखै गोजौ खाम लोगोफोर अखा हाबाय ओइ दलङाव थांनो ओमफ्राय थांनोसै भुटाननिफ्राय फैदो अखाया भुटाननिफ्राय बायला दोनबाय बिदि अखा हासिगोन नै बेनोथ' मोजांखौनो लानो मोनला जागाफ्रा इथिंबो मोजां दङमोन ओइथिंबो दहयो इमान बोथोरा दलङा मेंसोबाय नै अबस्था दलंनि जागानि दलंनि नङा नै लामायाबो बायख्ला दे फिदिंदो ओइ खासेया ब्रेस लोगोफोर थांसै जों दा ससेयाव मोनलांथारगोन जाङै नै टाइप फैबाय गिदिर सैमा मानियै नै दि हाखु दाखु दाखु दे इसोर र' दे मोजां ज' दे मा हाखु दाखु मा जायो नांखाला नांथारनो दे जाबाय हालाय
Nukli ujung nenek itu. Nukli अखायानो बोरैबा Ang मोजां जाखादों langsung Iwan. लाजिबाय गेलेनायखाय लोगोफोर जों थांनोसै हाखु दाखुनो दा ससेयावसो मोनगोन ना माबा अखा लोगोफोर थांगासिनो भिडिअखौ दोनथ'नोसै बेनोथ' दा सालायलायगोन मोदोमफोरानो मेगनाबो जि फास फास जाबाय मोनहैसिगोन माने नै मोनसे सक बारनो दोङो ओमफ्राय आरो उलुबारि स्कुल पार्कति सक ओमफ्राय जोंनि सक मोनसिगोन